मानगोनां नायगिरि नोंथांमोन, दा आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे एकदमबारे इन्टारेस्टिं भिडिअ लाना फैगासिनो दङ। बे जाहैबाय सना रंनि जोगोनार। दा बुंनो थाङोब्ला बेखौ गल्डेन पाम्पकिन होननानै बुंनांसिगोन। दा सना बायदि बे जोगोनारखौ आङो सिगांफ्रावथ' नुफेराखैमोनब्लाबो दिनै आङो नुनो मोनबाय। जोंनि सेनं नासोरबारि गामियावनो सासे आबादारि मानगोनां श्री सुसिल दैमारि होननाय आदैया गायदोंमोन। दा जोगोनारा गोरलैनिफ्रायनो माने गोमोन महरखा। दा नाय नोंथां, नै बिबारानो जवाखै, थारमाने गोमोन महरखा। दा जेसेबांनि बेवहाय फिथाइ थायदों, दा गोमोन गोजा गासिबो। दा बेफोर गासिबो गोमोन नङा, दा महरासो गोमोन। बिनि बे गोरलैसो दासिमबो, दा देरबावगोन बियो। नुनायावबो जोबोद मोजां आरो फिथाइयाबो जोबोद थायदों सिङाव। मानगोनां रायजोफोर, नोंथांमोना सिगांफ्राव नुदोंमोनब्ला बा माबायदि जानायाव, बेखौ कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना फोरमायहरदो। दा नायनायाव जोबोद मोजां, बैसाङावबो जायो आरो हायावबो जायो। दा जों गामियाव देग्लाय गिबि खेबनि थाखाय बे आबादखौ मावजेननाय जादों। दा नोंथांमोनहा नायलांबाय था। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो शेयार खालामना होदो। आरो नोंथांमोनहा गोदान गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय अन खालामना होबानो जाबाय। दा नैबे गोदोनिफ्रायनो मोनबाय थानाय बेबो जोगोनारानो, नाथाय बिनिया फिथाइया गोथां महर, मोनब्ला गोमो जायो बा गोजा जायो। मानगोनां रायजोफोर नायलांबाय था। जोंहा आदैया गोबां बोसोरनिफ्रायनो बेबायदि आबाद मावनानै दिनैसिम न'खरखौ सोलिबोगासिनो दङ। दा बिथाङा खस्थ' मावो जोबोरैनो। देग्लाय गिबि खेबनि थाखाय बे जोगोनारखौ लाबोनानै आबाद मावफैजेनदों। जोंनि गहपुराव गुबुन गुबुन जायगायाव मावदोंब्लाबो आङो बे आबादखौ नुजेनाखैमोन। देग्लाय फार्स्ट नुबाय। नैबे गोरलै, दासो एसे देरहांदों। नैबे फिथाइया बिबारानो बारबावाखै, नै महरा बिना रङा गोजाखा, गासिबो गोजा। माने सनानि जोगोनार होननानै बुंनांसिगोन आरो। सनानि रं बायदि नुयो, मोनोब्ला एकदम गासिबो गोजा महर लायो। नायनो जोबोद मोजां। आङो जेब्ला दिनैहाय बेलासि समाव बेरायनो थांदोंमोन, अब्ला नुनायसै आङो। दा नुनायाव सोंदोंमोन बे जोगोनारा मानो बिदि जाखो होननानै। ओमफ्राय अब्ला आदैया खोन्थाबाय, जोगोनारानो बे जातनियानो होननानै। दा बेखायनो नायनायाव मोजां नुनायखाय आङो सुंद' नैबे भिडिअखौ खालामजाबाय। आरो बिनि अनगायैबो आदैया गुबुन गुबुन आबादबो मावो। बिनि आबादफोरखौ उनाव नुलांबाय थागोन, नोंथांमोना नायलांबाय था। नैबेहाय हायाव गायनाय बियो, बे एखे जोगोनारानो, बेखौ हायाव गायदों। दा बेवहाय नैबे थाइसे गोजा रंसिना मोननाय बियो। आरो नैबे जाहैबाय बानलु सिब्र', बर'फ्रा बानलु सिब्र' होननानै बुङो। दा आदैया देग्लाय 3 बिगा गायजेनदों। सिगाङाव गायाखैब्लाबो बानलु सिब्र'खौ देग्लाय बियो जागायजेनबाय। दा बिफाङा बांद्राय मोजां जाद्रायाखैब्लाबो गाज्रिद्रायबो जायाखै। बिबार बारहां जाबाय, एसे गदाय जादों बोथोरनि थाखाय। दा आङो एसे रायजोफोरनि सिगाङाव नैबेखिनिखौ देखायनो सानबाय। साननैसो उनाव फिथाइ थायसिगोन, बिबारा फिसा फिसा बारहांबाय। नायलांबाय था रायजोफोर। नैबे बानलु सिब्र'नि आबाद। बे गासिबो बानलु सिब्र' गोजा, फिथाइ थायथ'वाखै, बिबार बारहांदों दासो। बारजों बा अखाजों लेमैनि थाखाय बेबायदि गन थुयै थुयै दुरुं ओरैबो ओरैबो दोंनै होनानै बिफांखौ लाखिनांगौ।
बेखायनो दा गासिबो दुरुंखौ सोंखाजोबनाय जाबाय आरो सोरबाफोर मावफेराखैब्ला नायनानै ला नोंथांमोना मोनथिनो हागोन रोंगोन बावहाय केमिकेल हासार होनाय जायाखै जास्ट बावहाय अर्गेनिक होननानै बुंनांसिगोन दाउ बयलारनि खि बाहाय होनाय जादों आरो नैबेहाय दा फान्थाव बियो फान्थाव फिसा फिसा जार दा बिफाङा दासो एसे गरम जानायखाय जाखांहांदों बांद्राय मायाखै नैबे जोंहा आदै दा बिथाङा जोबोद मावथियो दा नै अमानो दाना रुगासिनो दङ रुनो हागासिनो दङ माने आलु आरो जोगोनार कफि हागासिनो दा बेबायदिनो मावै दाङै जायो नैबे आदैनि न' आं एसे देखायलांनो नैबे आदैया बिदिनो मावनानै दांनानैनो फिसा न' लुबाय आरो नैबे जोंहा मादैया जोंनो साहा फुदुंदों दा बे आदैनि न' नायलांबाय था रायजोफोर गोजोन्थों आंनि भिडिअ'आ एसेखिनियानोसै